न जाने कैसे तुम ढूंढती हो, खुद के लिए कम और हमारे लिए कुछ ज्यादा करती हो। तुझे सब है पता। हेलो लोगोफोर, नोंथांमोनाथ' मिथिखाबाय दायो नबजित नार्जारी ब्रादारा थारैनो बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैबाय। दायो बिथाङा DID लिटिल मास्टार सिजन 5आव बयनिख्रुइबो बांसिन भट मोननानै देरहासार जानो हाबाय। बिथांनिसिम गिबियावनो आंनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय। जानो हागौ बिथांखौ जोंनि बर' हारिया गोबां सापर्ट होमारदों आरो गोबां बर' हारियानो बिथांखौ अनसायहरदों। जानांगौ जोंनि बर' हारिया बेफोरबायदिनो बिथांखौ खौसे जानानै बयबो अनसायहरबाय। बर' हारिनि अनसायहरनायाव दिनै बिथाङा बयनिसायबो बांसिन नाम्बार मोननानै उइनार जानो हाबाय। बिनि थाखाय जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरनिसिम गोजोननाय बावहरनाय जाबाय। मानो होनोब्ला जोंनि बर' हारिया दि एसेबां अनसायहरमारदों आं बेखौ दिनै मिथिनानै मोनबाय आरो बुजिनानै मोनबाय। मानो होनोब्ला जोंनि बर' हारिया थारैनो खौसे जामारोब्ला बेबायदिनो गासै बिथिङावनो दावगानो हागोन। दिनै नबजित नार्जारी ब्रादारा देरहानानै फैबाय, बर' हारिनि मुं लाखिबाय। दिनै जोंनि बर' हारिनि अनसायहरनायाव बिथाङा थारैनो उइनार जानो हामारबाय। DID लिटिल मास्टार सिजन 5आव उथ्रिसार जानो हामारबाय। दिनै जोंनि आसामनिनो जानानै साथाम सुबुंफोरा दिनै देरहासार जानो हाबाय एबा उइनार जानो हाबाय। जोबोद गोजोनथाव जोंनि आसाम हादरसानि थाखाय। नबजित नार्जारीनि उनाव दायो आपुन पेगु फार्स्ट रानापखौ लानो हाबाय। बिथाङा गावनि गोख्रों नाजानाय आरो गावनि रोंगौथिजों दायो फार्स्ट रानाप उइनारखौ लानो हाबाय। बिथाङा जाबाय धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गगामुख हालामनि मुरेकेम सापुरिनि। बिथाङाबो गावनि रोंगौथिजों देरहानो हाबाय। बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय। दायो आरो आपुन पेगुनि उनाव आदिश्री बिथाङाबो सेकेन्ड रान आपखौ लानो हाबाय। बिथाङाबो जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिला फोथारनि। बिथाङाबो थारैनो जोबोद गावनि गोख्रों नाजानायजों गावनि रोंगौथिजों दायो बिथाङाबो सेकेन्ड रान आपखौ आवग्रिनानै लानो हाबाय। मानोना साथामबो जोंनि आसाम हादरसानिनो जाहैबाय। दायो जोबोद गोजोननाय। लोगोफोर दायो भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो आरो नबजित नार्जारी बिथांनि फार्स्ट उइनार जानायाव माबायदि मोनखो गोसोआ कमेन्ट बक्सआव लिरनानै अन्नानै फोरमायहरदो नोंथांमोननि साननायखौ।